बेफोरो बेखौ हमना लांखांबाय जोङो खेबसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांगोन आरो मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ। फै दानिया भिडिअनि क्लिप दसे नायना लाग्रोनि। खैदिन थाहैनायमोनलाय नोंसोर खेबसे जों केम्पआव लांनो मोनलायलायनाया हा जों बिजों सिनायाबो माने आं बार्थडेखौल' जायफानाय लिंनायावसो सोर बार्थडे गेले बेले मनि सोर बार्थडे गेले नोंसिनाव बेयावनो नङा उदालगुरि मा गामि बर'नि हाबि नोमफानि नामा नाम जिसया ओमफ्राय नोंना आंनिया नांदुपुर हा दांदुपुर मा नाम नोमफाना बिरन्जय मा मावो नोंसिनालाय मा नाम मोनलाय हा खोनायाखै फुनाकन गामिया मामोनलाय नोंसिना खान्थालगुरि ना नोंखौ मा नोमफाया थिनहरखादों ना मादों नोंखौ माने लोगोनि बार्थडे जाना हायदोंमोन आरो बबेयाव बार्थडेयालाय बे हाग्रा बारियाव ना बार्थडेया अबायथोमोन बार्थडे माने जों दहायनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय लोगो दोनहैदों नोंथ' बिराद उन्दैथार नोंखौ सोर लिंबोनाय वाथो बे लोगोखौ दिननानै थांदों बिलाय स्कुटि दोननानै लोगो दिननानै अबावहाय दोनहैदों अबाव दोनहैदों ओमफ्राय दा थांनो अबाव थांनो गाखोदोंमोन नोंसोर फन खालाम नोंसोर मा फन खालामदों मामार खालामाबानो बुजागोन नोंसोर गारि बेयावनो आं सोना लांजोबसै बिसोरखौ केम्पआव बेफोरो बेखौ हमना लांखांबाय जोङो खेबसे साइडआव थां बेथिं थां हमार फन खालामनानै मानो फैदोंमोन नोंसोरलाय दा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नायबाय बिसोरो पिकनिक माने बार्थडे पार्टी जानो थांदोंमोन उदालगुरि भैरबकुन्द'आव आरो दा भैरबकुन्द'आव हाग्राबारियाव बिसोरो बार्थडे मानिनो थांनानै माखासे सुबुंफोरजों हमजाबाय नङा होमबा बुंनानै लादों बिसोरो खान्थालगुरिनिबाथ' ओरैजाय बारा खाथि गोजानानो जाया उदालगुरि स्टेसननिफ्राय खाथिसो जागोन आं मिथिनाय बायदिबा दा बिसोरो बार्थडे पार्टी खालामनो थाखाय जायगाखौ मोनबाय हाग्राबारियावसो जेनेबा पिकनिक स्पटआवसो उदालगुरि ओरैजाय उदालगुरिनि पिकनिक स्पटआ बुंनो थाङोबा माइब्रा हाजोनि एसे खोला आरो सानजाजोंबाथाय हाग्रायानो जाजोबखायो खाथि खालायावल'सो मोजां आरो जियानो जा बेफोर थांबाय दे दा जोंनि लाइमोनफोरा अनेकथा बिदिनो खालामो जे जेराव पिकनिक स्पट जायो बहा बिदिनो बायदिसिना पार्टी जानो जायगा नायनो होननानै थाङो बिदिनो निसा बायदिसिना लानानै बा समजों लोगोसे खारफानो रोङालासिनो मोनाबोनानै मानानै बिदिनो न'फ्राव थांनो हाया सोरबा लोगोफोरजों थाहैनो गोनां जायो बायदिसिना जायो बेफोरबायदियावनो बहुत जाथायफ्रा जायो आरो दा मोनानि टाइमावथ' न'आवबोथ' थांनो हाला नैफोरबायदि आरो पिकनिक जानायाव आंहा खुनु अबजेक्सन गैया बार्थडे पार्टी मानिनायावबो आंहा खुनु अबजेक्सन गैया जायगा नायनो थांनाय बेरायनो थांनायाव अबजेक्सन गैया नाथाय समजों लोगोसे सिटुवेसनखौ नायनानै समाजखौ एसे नोजोर होनानैसो आरोना आं बिदि सानो नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया बे भिडिअआ ओरैनो ससियेल मिडियाआव गोबां गोसारबाय थादों बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों जाहाथे दुखु मोना दा बेफोरबायदिनो गोबां माने गोरोन्थि मावो आरो जोंनि लाइमोनफ्रा बेफोरबायदिनो लामा दथाफ्राव सोरबा गुबुन हारिफोरजों लांजानानै बायदिसिना मावनाङै खामानिफोरखौ मावनो नागिरनायाव हेंथा होनायफोराव बिदिनो लामा दथा बुथार जागोमाला बायनानै थालाङो जोंनि बर'नि इयुथ्स लाइमोन हिनजावसाफोरा आरोना दा बेफोरबायदिया मानो जादों होननानै गोबां निउस मिडियायाव नागारो आरो माखासे इउटिउबारफ्राबो मोजां बुंनो गोरोंफ्रा बुङो खायफा मानिया बादा होयो आरो गावसोरनि मेगनजोंबो माने ससियेल मिडियायाव नुबायानो थायो नाथाय थेवबो बेफोरबायदि गोरोन्थिफोरखौ बेफोरबायदि मावनायनिफ्राय गोजान जानो नागिरा बेफोरबायदि आरो दा हठात माबा मोनसे खैफोद जानायमोनब्ला नङा होमबा
दा जोंनि गेजेराव गोबां जानानै थांबाय सोरबा ख्रिस्टानमोन सोरबा बहुत मोजां मोजां सेंग्राफोर लाइमोनफोर फरायफुनाय दा बिसोर बिनानावफोर बायदि बिसोरबो निसय फरायनाय गथ' दा बेफोरबायदि बैसो उन्दै टाइमाव लामा सामायाव सोरजोंबा बुथार जागोमालाबायनाय जायोबा अयनाय अयथासार खालामबायोब्ला बिमा बिफानि मेगनाव बेसेबां मोदै जागोन नङा होमबा दा आं बैफोरखौ साननानै जाहाथे बेफोरबायदि जाया आरो बे भिडिअनि गेजेरजों सोरबा सासेबाबो जाहाथे सोलायो आं बे भिडिअखौ बेनि थाखाय बानायनाय जादों दिनै अल आराउन्ड जोंनि बर' हारिनि गेजेराव नायोब्ला गुबुन हारिफ्रा ओरैबायदि नासयगासिनोखा सोरखौबा बुना गालांनाय सोरखौबा बुथारनाय जोंनि बर' हारिफोरखौ नङा होमबा ओरैबायदि नासयदों आरो जोंनि 6 शिडिउलनि सिङावबो जों खुनु माने मोजाङै माने जोङो सिकिउरिटि मोनाखै माने दासिमबो दा बिनिखायनो माखासे सिकिउरिटिफोरखौ गाव गावनो बानायनानै लानांगौ समजों लोगोसे न'फोराव थानांगौ होननानै आं सानो बिदिबा फोलावबाय थाला दिनै एसेनोसै गोजोन्थों।